बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि थांनाय 4 फेब्रुआरिनि बिसान। बै बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो फिन बयनिसिम गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। सुभाष बसुमतारीनि थुनलाइनि फिथिखा, अचिन्त बसुमतारीनि मिथिंगा, बाक्सानि रैदोम बर'नि बां खन्थाइ सोरजिनो, बिश्वनाथनि सनिया बसुमतारीनि सोंनो साननानै, रमेश चन्द्र ब्रह्मनि खावसेनि आगान, क'क्राझारनि रिन्दाव बसुमतारीनि आंनि गोसोनि दुखु, चिरांनि मिजिं नार्जारीनि आंनि फोथाराव आरो क'क्राझारनि दानसोरां बसुमतारीनि फैमाल खन्थाइया सेबखांजादों आरो बकुल चन्द्र ब्रह्मनि आबौनि दोंसे मोन्थोर सुंद' सल'आ सेबखांजादों। बे जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि थांनाय 4 फेब्रुआरिनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सेबखांजानाय खन्थाइ आरो सुंद' सल'।